फुंबिलि समनि दाउसिन दाउला गाबनायजों दिनै नोंखौ गोसोखांदों सना। सानसेमानि दावबायनानै मेंनानै आं जेबोला जिरायफैगोन नोंनि दुंब्रुद बिखायाव नों आंनो जायगा होगोन ना सना। मेंनाय देहाखौ मेंगा होनो, दै गांनाय सोलेरखौ थाजिम होनो गोरबो आंनि नागिरदों सोरनिबा मोजोमसे अननायनि फिथिखा। गोलोमस्रावनायबो मोनदों सोलेरखौ फैनो गोनां समनि खैफोदखौ सानखांनानै। हां थोनो थोनोबो मोनदों जिउजों नांजाबनानै थानाय हेंथा हेंसिफोरजों जुजिनानै। माया गोनां संसाराव आरोबावदि बेसेबां नायबावनांगोन आं नोंनि रं बिरंनि फावथिना।